Hello logofer, बरायबाय आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ दिनै आङो नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय लोगोफोर बेनो जागोन माने मा होनना बुङो शिलं टुर ना माने मा होनना बुङो गरम बन्द लोगोसे मा होनना बुङो गथ'फ्रा दायो बेरायनो काम खावलायबाय थानायलाय माने जोङो बेरायनो लाना फैबाय आरो ना शिलंआव बेनिफ्राय आङो दिनै बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन लामानि माखासे शिलं थांनायनि लामानि नुथायफोरखौ माने आङो बिराद गोबाव जाबायमोन आरोना शिलं फैया लोगोफोर माने 98आवनो आङो शिलंआव फैनायमोन बेनिफ्राय 98नि उनाव नैबे देग्लायसो 2023आवसो आङो शिलं आगान होफिनबाय आरोना लोगोफोर माने जेब्ला जोङो सिगाङाव फैदोंमोन माने लामाया बिराद फिसामोन आरो बे समाव जोङो बासजोंसो हान्थियोमोन आरोना माने आरो बिदि खामानिबो गैया नालाय शिलंआव फैनो गोनां बेनिखायनो फैनाय जाया खाथिब्लाबो दिनै माने बे गथ'फोरखौ माने बे सामार भेकेसननि बा गरम बन्दनि बेरायनो लाना फैनाय जाबाय आरो लोगोफोर बेखौनो आङो दिन्थिलांनो हास्थायगोन नोंथांमोननो नाजादो नायलांबाय थादो लोगोफोर लोगों लाल साह आंनिसो आच्छा दे थेंक इउलै ओमफ्राय नों लोंला आं लोंथ'लासै नै बिथिं नै जोंहा नै फेमिलिया जोंहा नै बिथिं नै आदैनि नै बिथांनि फेमिलि दङ बेनिफ्राय जोंहानि फेमिलि दङ बेनिफ्राय आरो लोगोसे जोंहा फंबाय कमलनि फेमिलि आरो ना प्रिन्सेस हाउ आर इउ मोजां जों माहाय फैदों बेलाय सोर बेयो खासिया हिन्जावसो नामालै खासिया हिन्जाव बायदि नुदों माथो नायलाय नै बेनिफ्राय ओइ बेखायाव मा खबर मा मोनजादोंरा जानाय खबर मा मोनजादों ओइ चक'पाइ तुलुना बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं ओइ आयं हाथरखि मा जाखो ओइ हाथरखि आयं मा जाखो अनबाय नोङो नै जोंहा हाथरखिया मा होनना बुङो अनबायनो खर'खौ गिदिंबाय ना बेनिफ्राय नै बिथिं ब्रियाना मा मोनजादों चिप्स दे गोथाव जा अब्ला लोगोफोर जोङो नैबेयाव दसे मा होनना बुङो रेस्ट लादोंमोन ओमफ्राय आरो लाल साह लोंबाय ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै बिदिनो आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन लोगोफोर नायलांबाय थादो आरो ना लामानि नुथायखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो जोङो बबेयाव बेरायनाय जायो आरो बिदिनो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजाबाय थागोन आरो ना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर फैफाबाय थादो जोंजों लोगोसे juga ini nih Shillong fैनायनि रायज्लायनाय बायदि बुजानोसै बे जाबाय जितेन्द्रनि बाजै नैबे जाबाय हिरा बे जाबाय उजिका आरो नै जाबाय एक्टर नैबे जाहैबाय केमेरामेन खिन्थु लानाया मोजां जाया दे रायजोफोर फाइनालि लोगोफोर जोङो दा नैबेयाव बरापानि बारबोनानै मोनसे भिउ पइन्टनिफ्राय जोङो जेनेबा भिउखौ नायदों आरो ना लोगोफोर
आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो लोगोफोर नायलांबाय था आरोना जोङो बबेयाव स्टपेज खालामनाय जायो जोङो बेखौ दिन्थिलांबाय थानो नाजागोन बेनिफ्राय आरो मा होनना बुङो जोङो माने डाइरेक्ट जोङो गारियाव फैनाय जाबाय नालाय बिदिनो लामानि भिडिअखौल' नोंथांमोननो दिन्थिबोबाय थानाय जादों आरो बिदिनो लोगोसे मा होनना बुङो जि जायगायाव जोङो स्टप बेस खालामो बे जायगानि आङो नुथायफोरखौ लानानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर अब्ला नायलांबाय था लोगोफोर फेमिलियानो ओमफ्राय जोंहानि बिथिंनि फिसाजोआ ओमफ्राय जोंहा गंसे गारिया उनाव थाबोबाय आरोना बिथांमोना बै मोनसे जायगायाव दङ बेनिफ्राय नै बिथिंनि भिउआ ओरैबायदि समायना जायगाया शिलं बै रिजर्टआव जोंहा नैबेयाव रिजर्ट दङ नै दै गेजेराव मोजां समायना मा खबर बिमा मोजां नांदों ना मोजां बरिया खासिया हिनजाव बायदि नुदों नोंखौ समायनाहै उफाय गैया नों गारि सिङावसो फैदों ना नुवाना नंगौना नुवा खासियाजों एसे खासिया बायदि नुखायो नोंखौबो शिलंआव खासिया हिनजाव जानो समायदों लोगोफोर अब्ला आङो बिदिनो नोंथांमोननो ससेयैबाबो आङो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर नायलांबाय था जुदि आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नुयोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो आरोना चेनेलखौ अब्ला आङो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नायलांबाय था आरोना फाइनालि लोगोफोर जोङो दायो फैयै शिलं टाउन बारबोनानै नैबे जोंहा जिथुनिखि सेरापुन्जि रड नैबे सेरापुन्जि रडआव जोङो सफैबाय ओमफ्राय दा जोङो नैबे जायगायाव जानो एसे हाबबाय आरोना जोङो माने उखैबायना फुङावबो जोङो जेबो जाबोआखै लामायाव ब्रेकफास्ट खालामबोनायमोन ओमफ्राय नैबेयाव हाबनोसै आरो जोङो ओमफ्राय आङो दिन्थिलांनो नोंथांमोननो नायलांबाय था आरोना लोगोफोर हाबबाय आरोना बेयावनो जोङो जालांनोसै माने गथ'फ्रा उखैबाय होनना बुंबाय गोजान लामा थांनो हाला बेनिखायनो जोङो नैबेयावनो हाबबाय आरोना बेनिफ्राय नै बिदि नै जोंनिया टिमा नै बिसोरनो नै नायदो लोगोफोर फाइनालि जोङो दा नैबेयाव हाबबाय जानोसै मा मोनजायो नायनोसै आरोना नै बिथिं नै जोंहा टिमा मा मोनजायो नायनोसै लोगोफोर आयं मा जागोन नोङो दे बुंलाय देलायथिं ओंखाम उखैबाय जोंहा नै बिदिनो जानो जिरायबाय जोङो बेयाव मा मोनजायो नायनोसै लोगोफोर ओमफ्राय दा आङो जानायखौ दिन्थिलांनो नाजानोसै आरोना दे अब्ला